गासिबो गासिबो खिथु सानायनिफ्राय गासिबो थुब्लावनि माबा माबि खावग्रा सिखाव नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो मिथिखादों। बड'लेण्ड थेरापि सेन्टार थुब्लाव ब्रह्म बिथांनि बिसिनि स्कुटिखौ माखासे सिखावफ्रा खावनानै लांदों। सिसिटिभि फुटेज आं होदोंमोन दाख्लैबो। ओमफ्राय सिखावखौथ' 100% गेरेन्टि मोनखागोन। मानो होनोब्ला सिखावाबो मिथियाखैमोनदां मोनसे बुस्थुखौ। बाहेरावबोथ' माखासे मानसिफोरनि दखान बा गलायावहाय केमेरा सिसिटिभि दं, इसिबां क्लियार नङा। अब्लाबो बै सिखावफोरनि मोनसे भुलखौ नुदों। बर'आनो जागोन बिसोरो, गुबुनबो थादेरनो हागौ आरो सानैल' नङा, माखासे दङ। बेयावहाय बिसोर मा खालामदों? भुला फन रायलायदों, सिसिटिभियाव एसेबाबो केपचार जादों। फन रायलायनाय माने गावनो अलखदाव खोलैनानै लानाय गावखौनो। बिथांमोनहा मिथिया जे टावारिं खालामोब्ला जे बै टाइमाव बै लकेसनाव सोर सोरनि फना एक्टिभ जानानै दंमोन, बे जे सिखारजोबो। बिथांमोनहा बेखौ जेबो फात्ता लायाखै माने। ओमफ्राय बे समावहाय बिसोरो अगं फगं जाहैदों। ओरैहाय जोंहा क'क्राझारावहाय साहाजोंबो रेलवे साइथिंनि साहाजोंबो ट्राफिक, सरि, मा ट्राफिकनि सिसिटिभि केमेराफोर दं नालाय। एक्सुवेलि आं बेखौ मिनिथाव मोनदों। ट्राफिकनि केमेरायाव बबेबा नट वर्किं दै क'क्राझारना। एसे मोजाङै बेखौहाय डिपार्टमेन्टआ नायबिजिरबा मोजां जागोन। आंनि मिथिनायाव अबेबा अबेबा खामानि होआखै जाहैदों, एसे टेकनिकेलि प्रब्लेम जानानै दङ। दा बेखायनो बैफोरखौ मोजां खालामनाया मोजां। दा सिखावफोरा सासेबो बारग'नाय नङा, मानो होनब्ला बिसोर फन रायलायदों आरो फन रायलायनायाव बेखौहाय माबा खालामनायाव, टावारिं खालामनायाव टाइम लायो। फना बुहुत मानसिनि एक्टिभ थायो नालाय, बे समावहाय सोर सोरजों मा रायलायदोंमोन बेखौहाय मोनजोबो। थ' बिसोर सासेबो बारग'नाय नङा। बेखायनो आं बेखौ सिगिनाय बा मानाय बुङाखै, बेयो ट्रु, सैथो। थाबैनो गाव गाव सारेन्डार जायोब्ला, फैयोब्ला मोजां। मानोथो माबाबाय थानो ना अबाव खारग'नो? बेखौनो जोंहा आब' बैयो माबाया दाख्लै माबा माबि गोबां पपुलार जानाया माखासे खोथा बुंखादों, खोनासंनि फै, आं देखायनि। खुलुमबाय आगैमोन। आं दिनैनि भिडिअ लाबोनायानो जाहैबाय सोरखौबा रायनाय, सोरखौबा बुनाय, सोरखौबा सौनाय, सोरखौबा सावहोनाय, बेफोरबायदि जेबो भिडिअ लाबोआखै आङो। दिनैहाय जोंहा क'क्राझार बड'लेण्ड थेरापिनि बे मोदोम नाग्राया, मा नाममोन बे मोदोम नाग्लिग्राया? अ जोंहा मिस्टार थुब्लाव ब्रह्मनि माने स्कुटिया दाखालि थांनाय जुलाइनि 29नि हराव गोमादों जाहैदों आरो ना। दा बे गोमानाय, बे खावनाय मानसिफोराबो बर'सोनो। मानो बर'जों बर' बेबायदि खावलायनांगौ जाखो? सोरबाफोर जुदि बिनि स्कुटिखौ नुबाय बायदोंबा थाबनो जगाजग जा आगैमोन दे, नुदोंबा खोन्थाहर। मानो बेबायदि खावनांगौ? बियो बेस्रा बयखौबो फाहामो, आथिं सानायनिफ्राय, आखाइ सानायनिफ्राय, मोदोम सानायनिफ्राय, गासिबो खिथु सानायनिफ्राय गासिबो फाहामजोबो। मानो बेबायदि खालामनांगौ जाखो दे? सोरबाफोर नुसनबायदोंबा बे आगैनि माबाखौ, थुब्लाव ब्रह्मनि बे गारिखौ सोरबाफोर नुदोंबा थाबनो खोन्थाहर। गारिखौ आङो माबायदि होगोन आरो बिनि गारिनि नाम्बारखौबो होगोन दै आगैमोन, नुबाथाय खोन्थाहर। दा मानसिया बिराद दुखुआव दङ, बेखायनो अननानै भिडिअ लाबोबाय आङो। बिराद मेगनाव मोदै, खुगायाव खदै, गन्थंआव गुंग्राय जानानै दङ जोंहा थुब्लावहा। सोरबाफोर नुबाय बायदोंबा खोन्थाहरथार दै जेरैखि जाया आगैमोन। गोजोन्थों। खोन्थाहरगोन होननानै आङो मिजिं थिबाय। आं बारा बेफोरबायदि भिडिअबो लाबोनो रोङा। आं सोरखौबा दोखो दोखो सौनाय, सोरखौबा रायनाय, बुनाय भिडिअसो लाबोयो। माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो फिसाफोर। हामबायसै।